खुलुमबाय नोंथांमोननिसिम दिनै जोंनि बे बुटियामारि बालिपारा गामिनि जोंहा जा क्लाब अराय सोमखोर क्लाब एन्ड लाइब्रेरि बिखौ 1994 मायथाइयाव दानाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै जोंहा 25 बोसोराव आगान होबाय आरो बे रुफाथि मायथाइ फोरबो बे रुफाथि मायथाइ फोरबोखौ जोंनि क्लाबा सानथामनि हाबाफारिजों जों खुंदोंमोन। दिनै फैयै फैयै दिनै जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारिनि दा गेवलां मेल सोलिगासिनो दङ। दा जाय बिथांमोना जोंनि बे क्लाबखौ 25 बोसोर सिगाङाव दादोंमोन दा बिथांमोनाबो दिनै जाय बिथांमोना जोंनि गेजेराव दाबो दङ बिथांमोनखौ दिनै बे हाबाफारियाव लिंनाय जादोंमोन आरो बिथांमोना बेवहाय फैदों आरो जोंनि गासैबो गामिनि रायजो राजा जोंहा सेंग्रा सिख्ला गासैबो ज' जानानै जोंनि बे रुफाथि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंदों आरो जोंनि गामिनि जा खौसेथि बे क्लाबनि गेजेरजों दिन्थिनो नाजादों आरो बिनि उनावबो गेवलां मेलनि उनावबो जोंहा हाबाफारि दं हारिमु बिलिफां जोंहा हाबाफारि दं बे मोनानि 7टा बाजिनिफ्रायनो जागायजेनसिगोन आरो बेयावबो जोंहा जोंनि खाथि खालानि जेसेबां गामिनि रायजो राजा बिथांमोन दं बिथांमोना नुजाथिफैगोन बेखौ जों मिजिंथियो आरो जोंहा मोनसे खोथा मख'नांगोन जोंनि जा गथ' गथाय बे दा गुण'त्सब सोलिबाय थादों बे गुण'त्सब सोलिनायनि थाखायनो जोंनि जा समनि हाबाफारि बेखौ एसे सोलाय सोल' खालामनांगौ जादों नाथाय थेवबो जथेस्थ' मोजां जादों आरो गामिनि मानसिफोरा जथेस्थ' रांखान्थि बिथिङावबो जथेस्थ' हेल्प खालामदों जायनि थाखाय बे जोंनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाया जोंहा जाफुंसार जादों। क्लाब दानायनि मेन उद्देश्यआनोमोन जोंहा गामिनि जाखांफैनाय जेसेबां गथ' गथाय दङ नोंथांमोना बयबो मिथिगौ मोनसे समाव जोंहा ओरैबायदि दंमोन बर' गामिफोरनि थासारिया बारा मोजां नङामोन लेखा फरानि बिथिंनो जाय बा धोरोम बिथिङाव राव थुनलाइनि बिथिङाव बे क्लाब दानायनि उननिफ्रायसो जोंनि बे ओनसोलाव लेखा फरानि माबायावबो एसे मोजां जालांदों बिनिफ्राय जोंहा धोरोमनि बिथिङावबो बिनिफ्राय हारिमु बे क्लाबनि गेजेरजोंनो हारिमुखौबो दानाय जादोंमोन जायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनिफ्राय साफा सानै मोजां लेखा गोरों मानसि ओंखारलांबाय दा मख'नांगोन जोंनि बे गामियावनो जोनोम लानाय बिथां डक्टर मौसुम बर' बे जोंनिनो गामिनिमोन बिथाङा दा डक्टर MBBS डक्टर जानो हाबाय संगिता बर' बेबो भेटेनारि डक्टर जानो हाबाय दिपज्योति बर' बेनिफ्राय नबज्योति बर' भबेन बर' बेफोर जोंहा क्लाबाव जा गेलेनाय बादायलायनाय खुंदोंमोन बिनि गेजेरजों बिसोरो थुलुंगा मोननानै बिथांमोना आवगायलांदोंमोन आरो साफा साफा सुबुंधोन जानो हादों आरो बेनि गेजेरजों इयुनावबो जोंहा आरोबाव सुबुंधोन जाहाथे सोमजियो बेखौनो जों उद्देश्य लाखिनानै जों खामानि मावलांबाय थादों आरो क्लाबनि गुबै थांखिया जोंहा बेनो।